अन्थावनि बिमा आयं औ वाव औ बे 10-15 जन 2 मास 3 मास थानानैहाय थांनाय मानसि आं आच्छा 2 मास 3 मास ना आंनि फंबायफोर गासिनबो एनडिएफबि ट्रेनिं लायाखैबाबो एनडिएफबि जाय वार्कारफोर मेम्बारफोर बिनिफ्राय बांसिन आंनि न'खरा गोदोनिफ्रायनो एनडिएफबि आं जेरै फंबायफ्राबो बिदिनो बेयाव थानाय 10 जन 15 जन सानफ्रोमबो फुंनिफ्राय लानानै सान हरसिम खुनथाम 3 टाइम्स ओंखाम संना जायोमोन आंनि न'खरा रावबो गैया बिमा हारसिं सयजन दिनैसिमबो रावबो बिमानो आंनि बिमानो सोरबा एनडिएफबिया दख'ना गांसेबो बायना होलाङाखै सोंहैलाय दा आइनाव जेब्लाना ब्रादार अन्थावा जेब्ला गावनि गामियाव थानानै पुलिसफोरनि एगेन्स्टआव एबा पुलिसफोरजोंहाय बिथांमोना मा थ्रेटेनिं होजादोंमोन नैबे जायगायाव थानानै बिथाङा दा जोङो खोन्थानो थांगासिनो दङ ना आदा मा जायामोन दे खोन्थादो बेखौहायथ' एक्सप'ज खालामनो उसुबिदा औ थेवबो बुंनोसै आं मेम'रि थाथोंसै औ जों सानैमोन आरो औ आं हारसिं औ सासेया बैयाव एम्बुस दोनबाय आङो आच्छा माने बायसान्स जुदि सिगांनिया आंखौ एटेक खालामोबा बैयो हिट बेक खालामनांगौ आच्छा सासेखौ बैयाव दोनबाय आङो आच्छा ओमफ्राय आङो औ ओमफ्राय एसपिया बैयाव दं आरो बै लामायाव हाफ किल'मिटाराव दङ आच्छा ओमफ्राय बेवहाय जाबाय औ आं फैसा बिहरदोंमोन औ 36 लाख फैसाखौ औ बेयाव नाजावदों आं बेयावनो नाजावदों ओमफ्राय बैयावहाय गारिया 6थासो गारि दंमोन विथ फुल ब्लेक कमान्डस विथ एसपि कमान्डस ओमफ्राय जाय फैसा होफैनो गोनां जों किडनेप खालामनाय बा माबा मोनसे खालामनाय बे मानसिखौहाय फन खालामबाय नालाय बै ओरैखौ ओरै थांहो सिगनाल आरो नोंना थांहो नों हारसिङै ओरै फै ओरैखौ लानानै होननानै आं बुंबाय आरोखि जाय फैसा लाबोग्रा बेखौहाय बै नोंनि बे ओरैफोरखौ थांहो डिसटेन्सआव थांहो नङाबा नै गावगोन होननानै बुंहरबाय नालाय हारसिं फैबाय आरो बेयाव नै बे जायगायावहाय 36 लाखखौहाय जायखौ किडनेप खालामदोंमोन गोदो बेयाव नाजावदों आं ओमफ्राय बैसोरो फैनो हायाखिसै एसपिया एसपिनो कामान्डसनो बिसोर थांजोबायब्रा आच्छा जाय फैसा लाना फैदोंमोन कम्पानिनि मानसि हारसिं फैनांबाय नों हारसिं फै बैसोरखौ बेग थांहो नङाबा नोंखौबो गावगोन फैसाबो नाङा जों सानैल' दंखायो सासेया बैयाव दङ बै हाखराव दोनदों हाखरावहाय आं माबा मोनसे जानायनि सिगां नों गाव नों गावहर जाहाथे बैसोर दाफैथों बेखौ लिंहरबाय नैबेयावनो नाजावदों 36 लाख ओमफ्राय 4 बोसोर आफादनि संगठननि थाखाय 2 लाख एग्रिमेन्ट खालामदों आं बेखौ मोनदों आच्छा थेंक इउ आंजों लोगोसे दङ नै बिजु लोगोसे ओरै मिनिस्रां ओरै दं अन्थाव जाय एक्सन कामान्डार ओमफ्राय ओरै आं दङ जों मानो ज' होनना बुङोबा आदा अन्थावनि फंबाय लैसिनि हाबा मिथिबाय गाबोन ओमफ्राय जों दिनै फैबाय ओमफ्राय फैबाय थानाय समावनो गावसिनि गामियावनो एक्सन मावफायोमोनलाय बेखौ जोङो खोन्थाबोदों आरो बहुद एक्सन मावनाय दङ मोनसेल'सो खोन्थाग्रोदोंना नेथ' स्टेटि दायो सफैबाय नै आं हाबानि थाखाय गाबोनहाय मोजां ब्लग बानायगोन लोगोफोर ओमफ्राय बेबायदि केक लानानै फैदों नै 3 थाला केक हाबानि मुङाव बिराद खस्थ' बङाइगावनिफ्राय लाबोनाया मामुलि नङा ओमफ्राय नै पेन्डेला बिदिनो आं सिगांजों देखायथ'नाय नंला देखायनोबो हागौ आरो खिन्थु गाबोन मोजाङै ब्लग बानायसिगोन दा गारिनिफ्राय ओंखारबाय बडि बिल्डार दंनि सासे गुन्दायाव नांगौब्ला सिनेमाफोराव लिंहरनो हागोन औ आदा अन्थावनि न'आ बेनो अन्थावनि न'आ आरो गय बागान दं नै एकदम गय बागान बरिया एसे आलादा नुदोंलै नोंसोरखौहाय एसे आलादा नुदों
आलदाखा This is my native place. This is called my house. Wow. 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 Welcome today. Welcome today. Welcome today. Oi, 피파. 아유. हरसे मावना खासिगोनलाय. बेथ' नोंनिसो जागोन खामानिया. औ निस्सय लोगो मोनफैबाय. हाब आदा गोबावनि उनाव मोजां आदा मोजां. अन्थावनि बिमा आयं. औ वाव. दे आयं दे. औ औ औ. रेडि nih खामानि मावगिरिफोर गामिनि. Kamandar fैदों kamandar. सोर फैदों? कामान्डार फैदोंनो. रेडि खालामगासिनो दं. लाइट बानायदों नामा? दे दे ब्रादार दे दे दे. ओइ मा खबर? मोजां ना? दे दे. ओइ हौवा गोदान. हौवा गोदान. आयु सेंग्राफ्रानो गेट मावगासिनो दं नै. आंनिफ्रायसो जौसिन एथ' गोजौ. खुलुमबाय. औ खुलुमबाय. औ रायजोफोरखौ बयखौबो खुलुमहरदो. औ अन्थावनि दुइसिन फंबाय आरो बे गामिनि सेंग्राफोर नै. साफा नांलायालै साफा नांलाया दे. हौवा गोदाना बेनो जागोन फंबायलैसो आंनिबो जौसिनबावखा. मा जाखो? बेजों थाया नेचारेल नांगौ नेचारेला. मा साफा आंना मोखां खामजोबनाय बावनै. हा मा खालामदों? मोखां खामजोबदों. माथो जानायनो खामलायखो? मा लिरदों? Welcome to our wedding. We are so happy that you are here. जोंसार and ममता. नोंना दायथ'आ मा बानायसो? बा? दायथ'आथ' आं एसेबो गैया। औ। गैनायालाय बा भिडिअ थावना जानाय दं। आच्छा होमबाथ' जोंबो मोनजाफासिगोन। ए माथो थुखाबायबो नै। अमा लानजाय। अमा लानजाय। दे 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 दे. बे जाबाय आंनि स्पेशल बडिगार्ड. ओमफ्राय आं मा? सेक्रेटारि. आच्छा ठीक আছে बरिया. अमा गोदागासिनो दं नै. अमा गोदागासिनो दं नै रायजोफोर. वाव माबैसे दानजेनखो? ओइ आदा रुजुन होद ओरैनो हर. महरा बोरैबा जालायनानै दं माथो. हा सोलायनायसो दा. माबैसे गोदाजेनखो? गाव गोदानायखौ खेबनांगौ. आखाइ सुफैबावखागोन आं. औ दे. आसियाव दानस'गोनलै. जाबायलै जाबाय. आयु गोरोंखाथारनो जाबाय. रोङा दा इयो. स्टाइलनिसो दैदों इयो माबाया भिडिअ गोदादों होननायनि. हाबाबलै. आंनि आयं गेजेरनि. औ बे आंनि आयं गेजेरनि आफानि औ बिफानि औ बिहामजो. आच्छा. आदा गेजेरनि बाजै. आच्छा. ओमफ्राय बे जाबाय खोला हौरि खोलानि आदानि बाजै. आच्छा. ओमफ्राय बे जाबाय बे बिहामजोसो. बिहामजो गोनानि बे अन्थावना बोरैथि थागिदि बिहामजो थांगोननो. बे आंनि बिहामजो. आच्छा. नै न'आ बबेयावनो बैयो ओमफ्राय बेयो बियानैबो जायो बोरैबा जायो. आच्छा. बेलायावनो बैसो आंनिबो ओरैबायदि देरसिनखा. आंनिबो देरसिन. आंखौहाय आदै जायो. आच्छा. दे थेंक इउ. दा मोनानि ना? दे बे सोर? बे जाबाय आं. नुजाथ'वा होमब्लाबो बुंदो खोबथेबाबो बुंजासै दे. नङालै गाबोनसो. गाबोन नंगौ खोन्थाथ'ला. हिनजाव गोदानखौबो दा देखायथ'खाला आङो.
गाबोनसो देखायजोबसिगोन माबा मोनसे देखायनो फैदों नै बिथाङा नायदो आं दाम खम मबाइलजोंसो खेबदोंलै रायजोफोर दै दाम खम मबाइलजोंसो खेबदों देलाय बुंलाय आदा नों मानो लाबोदों बेयाव जोंखौहाय बारा गोलाव नङा एसे गोजानाव दोन औ बे न'निफ्राय नैबेयो हाग्रा जग्रुब औ नै सिगांथ' बिदिबो नंबावामोन औ बे लांदांमोन नै बेवहाय दंफां फांसे दंमोन आदसा जग्रबल'मोन औ आंनि न'जों बेजों 100 मिटारल' 100 मिटार औ बेयावनो जिबायदि समाव एसेबां दुखु खस्थ' जेरावबो ओंखारनो हालाबा नैबे दुब्लिबारिजों बे दुब्लिबारिजों नांगलबाङा ओरैहाय आमथेखा औ ओमफ्राय बिथिनि लालाय भुटाननिफ्राय ओरै फैनानै नैबेयावहाय आङो 15 दिन 20 दिन औ बेवहाय स्रि समा फैयोमोन आं ओरै लालाय बिथिनि आमथिखाजों फैनानै दुब्लिजों बारस'बोनानै मोनायाव फैयो मोनायाव फैयो ओमफ्राय फुङावसो मोनथिनोसै फैदों होनबा मालाबा साथाम फैयो मालाबा सानै बांसिन हारसिं फैयोमोन बेथ' दै गोजा एसे गोजौ सांग्रा दै दैज्लां बोथोराव बेयाव सांग्रा बानायदों ओमफ्राय फंबाइया आंना थायोमोन सासे ओमफ्राय फुंनि 6थाब्ला बेनि न'निफ्राय नैबेयाव रेसन लाबोना होफैयो सानसे जानोसै थानोसै ओरैबो ओंखारनो हाला बै न'खरावबो ओंखारनो हाला बैयावबो थांनो हाला ओरैबायदि सिचुवेसनमोन नालाय माने बेयावनो जायो बेयावनो थायो ओमफ्राय माबायाव थाङोबा हनै थांब्रबबाय नायनो होग्रोबाय डिउटि साब्रै साबा ओरैबो सोर दं बे आंनि न'खरनि खाथि बै न'खरनि खाथि बेखौबो फोथायनो हाब्रा फोथायनोनो हाया आं हरनि 7था 8थायावसो दुगैयोमोन आं न'आवहाय खिन्थु 100 मिटारल' 100 मिटार डिसटेन्सल' नैबे हाग्राबो नङा बियो बेयावनो थाखायोमोन दा बे बागाननि जावलिया मोनसेबो दंमोन हाखर बेयावनो थायोमोन ओमफ्राय फंबायफोरा हेफाजाब होयोमोन बिरादनो फंबाय सासेयाथ' नैबेयावनो गोथैबारि दं आदसा बेयाव ना बेवहाय आबौ दं ओरैबो दङ बैयावबो दङ नैबेयाव बिफा दङ बैयाव बिफा दङ बिबैबो दङ बिनानावबो दङ दाथ' सिगाङावथ' बिनानाव थैयाखैमोन नैबे जायगायाव आंनि न'नि लांगोना बेयावहाय 15 दिन 20 दिन गाहाम थाखोना थानांदों आं बेसेबां ओंखारनो हाला नोङो ओंखारबानो नोंखौ अपारेसन खालामो ग्रुप लाना उन्दुग्राया महायमोन गावजों गाव बेयो बै सानजाजोंलाय बेखौबो देखायहैगोन नामा दा देखायहैगोन दा थाबायलांखानांगौ दा औ दायो आयै नै गाब्र'लायबाय माथो आयै लेथ्रा जाबायलै जुथाया फुखानाङासै दा औ दायो आलदा लकेसनाव फैदों माने ओरैबायदि माने रियेल जाथाय जानानै थांनाय आदा अन्थावा सिगां आफादनाव थानाय समावहाय माबायदि बिथाङा गावनि न' सेरावनो थानानै माबोरै बियो जिउ खुंलांदोंमोन बेखौहाय बिथाङा दा गावनि न'आव फैनानै जोंनो देखायजोबगासिनो दं बेखौनो आंबो नोंथांमोननो आङो शेयार खालामनो थाखाय नंगौ नङा बियो गावनो दा जोंनो प्रेक्टिकेलि फैनानै एबा प्रेक्टिकेलि देखायनो थांगासिनो आयै खोमाया थाइसेबायलै दा सिबियाखैना माबायदि बेहेरबारिनि न' सेरावहाय नांदरबारि गोजाखा ओमफ्राय मोनसे दै दं न'नि सानजाहा औ बेयाव थांगोन आं दे बुंदो आदा दे लोगोसे सानै दङ लोगोफोर बिजु दं मिनिस्रां दं औ मोनथिनांगौ ग्राउन्डआवहाय मामोन सिगां मा जादोंमोन औ दहायजों आं देखायदों बे 100 मिटार डिसटेन्स न'नि सोनाबमोन बियो नैबे जाबाय दा 300 मिटारनिफ्राय एसे बारा 300 मिटारनि एसे बारा बेयाव दै दङ दिनैसो नै 10-15 बोसोरनि सिगां बे दैया ओरै जादों नैबे दैया नै बैसिम बै रुगुंसिम ओरैबायदि गोदोनासे दैज्लां समावहाय बेखौ बारनानैहाय बैनिफ्राय बारनानै नैबे बेहेरबारियावथ' गब्र'यो ओरै बेहेरबारि दंना बेयाव बैसां ओरै गोजौ बानायनानै बेयाव 10-15 जन 2 मास 3 मास थानानैहाय थांनाय मानसि आं आदसा 2 मास 3 मास ना फंबायफोर गासिनबो NDFB ट्रेनिं लायाखैबाबो NDFB जाय वार्कारफोर मेम्बारफोर बिनिफ्राय बांसिन आंनि न'खरा
गोदोनिफ्रायनो बे आं जेरै फंबायफ्राबो बिदिनो बेयाव थानाय 10 जन 15 जन सानफ्रोमबो फुंनिफ्राय लानानै सान हरसिम खुनथाम 3 टाइम्स ओंखाम संना जायोमोन आंनि न'फ्रा रावबो गैया बिमा हारसिं सयजन दिनैसिमबो रावबो बिमानो आंनि बिमानो सोरबा इन्दिया दखना गांसेबो बायना होलाङाखै सोंहैलाय दा आइनाव बेयाव थानाय समाव जों जेरावबो ओंखारनो हाया ओमफ्राय आं रावखौबो फोथायनो हाया आंनि सेंग्राफोरा जाय दङ 10 जन 20 जन सेंग्राफोर बे मानसिफोरखौ आङो बेलेगाव थिनहरनो हाया जेरावहाय आंनि बे थैयो थाङो आंनि न'खरावनो न' उसुङावनो आंहा मोनसे जायगा दङ बे आरो बै मोनसेयाव दंबावो बैयो 700 मिटार जागोन खोमा आच्छा बैयावबो दंबावो आरो दंबावोमोन ना बारलांनानै बैयावबो दङ न'नि सोनाबनि 100 मिटारनि न'नि सोनाब आरो सोनाबाव बेसेबां 700 मिटारसो जायो 700 मिटार बैयाव दंबावो होमब्ला नोंनि मेहेरबारि दंबावो बे मोनथाम जायगायावनो थानानै आङो सेंग्राफोरखौ बिराद कन्ट्रल खालामबोदों आच्छा खारन सेंग्राफोरा बे समावहाय आं भुटानाव थायोबा बिसोर फोथायनो हाला नेपालाव थाहैयोबा बिसोर फोथायनो हाया लिडारानो गैयाबालाय जोंलाय मा होननानै खारनोसै मानोसै बे जायगायाव थाना नैबे बेहेरबारि जायगायाव आंनि न'नि लांगोनायाव 300 मिटार डिसटेन्सआव थानानैनो रन्जन दैमारि फेक्सन जेब्ला गावो जेब्ला गावजों गाव गावथारलायो बुथारलायो बे समाव बेफोरबायदि जायगा बेहेरबारियाव थानानैबो सेंग्राफोरखौ आङो लिड खालामबोदों आंनि आन्दाराव जे 150 जन सेंग्राफोर दंमोन ना बेफोरबायदियावबो थानानैबो लेवार अरजानानैबो उन्दुनाय गैया मोनायाव दै बारनानै फुङाव दै बारनांगौ मोनायाव बारनांगौ मोनायाव उन्दुबा नों मा खालामो सेंग्राफोरखौ डिउटि दिनो ना नों मा खालामोमोन नों उन्दुनायाव जाबाय बे जायगायाव जाबाय हाजार नोंना नै आमगुरियाबो खाथियावनोखा थानाया खाथियावनोखा 3 किल'मिटारल' आरो बैयाव खाथिल' नै 1.5 किल'मिटारल' माब्लाबाबो आं दङ होननानै बुंबा थैनोबो फैया आच्छा फैनोबा फैदो होननानै आंबो सिलायसो गावफुंलायना उन्दुबावोमोन बे बेहेरबारियावनो सिलाय गावफुंनानैसो उन्दुयोमोन आं थेवबो फैया आच्छा 15-20 दिन थालां आं जेब्ला थाङो बाहेराव अब्लासो खबर मोनो होमबासो आंनि न'आव फैनोसै साला अन्थाव बदमाइस साला असिम हाज'वारि बदमाइस साला बिनि नोंनि न'खौहाय बम होगोन मा होगोन होबानो जायोना जोंनाथ' न'खरनि मानसिफ्रा आरो नोंसोर जायखौ नागिरदों फैनानै गावथारो ना मायो जोंहाथ' अपसन गैयाना संगठनाव थांदों बियो जोंनाव बिमा बिफानाव बिनानै थाङाखै नोंसोर मोनोब्ला खालामबा जाबाय मानसियाथ' बांलादेशआव दं भुटानाव दङ नेपालाव दङ नङा होमबा नै बे जायगायाव थानानै ओइ नोंसोर गावथारनोब्ला गावथारफै खिन्थु नोंसोर जोंखौ गावथारनायनि सिगां बेयाव जे मा बुस्थु दंमोन हाबफैनोनो हायैनि खारन दङ बेयावहाय गैयाबाबो आङो 1.5 बोसोर थादों आंनि न' उसुङावनो थेवबो फैया थेंक इउ खोनाबायना लोगोफोर बे जाबाय रियेल जाथाय ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालाम ओमफ्राय दिनैनि प्रग्रामा जाहैबाय एबा फैनायनि जाहोनानो जाहैबाय गाबोन आदा अन्थावनि फंबाय लैसिननि हाबा आदा साबैसे दंमोनलाय नोंसिना बिदा फंबाय 6 जन बिदा फंबाय दा बेनो लास्ट दा बिथांनि हाबाखौ जोङो जानो फैदों गाबोनहाय आङो मोजाङै बे हाबानि भिडिअ आं लाबोगोन नोंथांमोना नेनानै था ओमफ्राय आदा अन्थावनि बाजैखौबो नुगोन दै गासै न'खरनि फेमिलिनि मानसिफोरखौनो आङो नोंथांमोननो देखायगोन स' नेक्स्ट ब्लगखौ नेनानै थादो थेंक इउ